जों मोसानाय फैदोंमोन आरोना ओमफ्राय मोसायाव दं बेयावनो मोसानोबोलै दिनै गाइस मोसायाव होनना मोसाया माबाया ओइनो नुबाय गाइस मोसाफैदों नुबाय दिनैसो खाथियाव फैबाय आरोना बे खेला माबाया बे मोजां नुयोथ' आरो जोंनि मानासाव मैदेर नुबाय लोगोफोर नोंथांमोना सोंबाय थायो आरोना आंनि न'आ बबेजाथ' लोगोफोर बैयो जोंहानि न' आरोना नै नोंथांमोना मानासाव फैनोबा बेजों थांबाथाय आंना सर्टकाट खाथि माने मानास रिजर्टफोरखौ माने जोंनि गामिनि लामाफोर थाबायगानो माने ससेल' नायनो नुहुरखायो आरोना नै बेबो मोनसे लस मोजां मोनो लोगोफोर माने आंना केमेराया बारा मोजां नङा आरोना बेखायनो आं आरो मोनासिम जाबाय बारा इदि मोजां कुवालिटि भिडिअ लाबोनो हायासै आरो मोजांबो भिडिअ लाबोनो हायासै नोंथांमोना मोजां मोनदोंबालाय आं जेबो बुंला आरोना थ' लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेखौनो दोनथ'नो गोनां जाबाय आरोना गोजोन्थों जों मोसानाय फैदोंमोन आरोना ओमफ्राय मोसायाव दं बेयावनो मोसानोबोलै दिनै गाइस मोसायाव उनाव मोसाया माबाया बे ओइनो नुबाय गाइस मोसाफैदों नुबाय दिनैसो खाथियाव फैबाय आरोना
बे अजन माबाया बे